खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म अदालगुरि भेरगावआव थामथि खोन्दोनि रेशन कार्ड रानदों अदालगुरि जिल्लानि गोदानै दाजानाय भेरगाव आरो विधानसभा बियाबनि सिङाव थानाय गंसे 7,729 गोरिब नखरफोरनो आसाम सरकारनि फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाना दिनै गोदान रेशन कार्ड राननानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बेखेवना होयो बिटिआरनि एम दावबायसा बर' बिटिआर खैराबारि काउन्सिल बियाबनि काउन्सिलर भावेन बर'जों लोगोसे भेरगाव आरो महकुमा बेंगिरि रिंखां मोसाहारियाबो बाहागो लायो दिनैनि बे रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बिश्वजित दैमारिया गोरिब नखरफोरनो गावनि आखाइजों रेशन कार्ड राननानै होयो रेशन कार्ड राननानै होनानै बिथां बिश्वजित दैमारिया सिगां समाव 2 लाख रांनि खम खामायग्रा नखरा रेशन कार्ड मोनोमोन नाथाय बेबाराव 5 लाख रांनि खम खामायग्रा मोनफ्रोमबो नखरफ्रानो रेशन कार्डखौ मोनगोन होनना बुंथियो बियो मोनसे गासै आसामावनो गोदानै रेशन कार्ड होनाय जादों जायफ्रा रेशन कार्ड मोनाखैमोन ओमफ्राय रांखान्थियारि भाबै जितु माने मा होनो बेखौ बोसोरिकिया आय बा इनकाम बे इनकामनि बेलायाव आगोलाव 2 लाख जाय इनकाम थायो 2 लाखसिमल' बिसोरल' मोनदोंमोन दा 5 लाखसिम होबाय माने 5 लाखनिफ्राय जाय खम मोनो माने इनकाम खालामो बिसोरनो गासैबो रेशन कार्ड मोनगोन आरो बे रेशन कार्ड गोनां मानसिफ्रा गासैबो बे माने मा होनो गभर्नमेन्टनि जोंनि नोगोरारिफोरखौ सहाय खालामनाय स्किमफोर दं आसनिफोर दं बेखौ मोननो हागोन आयुष्मान भारत माइरं मोननाय न'बां मोननाय अरुणोदय मोननाय बेफोरबायदि आसनिखौबो मोननो हागोन ओंखायनो दिनैनि जितु जोंनि हाबाफारि बेवहाय फ्राय माने 800 माने नखरा गोदानै रेशन कार्ड मोनदों आरो दिनै उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गासै गोदान आरो गोजाम 88 जौखोन्दो फ्राय 87 माने दशमिक माने 70 माने सुबुङानो दिनैहाय माने रेशन कार्डखौ मोनबाय आरोखि दा बेराफारसेथिं मोजां जे जों उदालगुरियाव सरकारनि सहायखौ मोनगोन आसनिखौ मोनगोन गासै सुबुं सानखोनि 88 जौखोन्दोआनो नाथाय बेराफारसेथिं बेफोरो गासिबो जिहेतु स्किमानो माने रांखान्थियारि भाबै लोरबां नखरनिसो लोरबां सुबुंनिसो जायहा बारा इनकाम गैया जायखौ जों बिपिएल होननो नागिरो बिल' पभार्टि लाइन बे सुबुंनिसो ओंखायनो बे जितु मोनसे माने मा होनो बिदिखौ सिन नुजादों माने सावगारि नुजादों जे उदालगुरियाव 88 जौखोन्दोआनो रेशन कार्ड हल्डार्स माने 88 जौखोन्दोआनो जों रांखान्थियारि भाबै उनफिननानै दं बे मोनसे एसे गिथावना आरो दा ओंखायनो आं सानो बे सरकारनि अनसुंथाइ रेशन कार्डनि गेजेरजों मोनोब्ला बेखिनि मानसिया रांखान्थियारि भाबै एसेब्लाबो दावगानो हागोन आरो जोङो दा उदालगुरिनि हालोदखौ नायनानै खालि सरकारि माने अफिसार बा बिसोरनि मावथि आरो जोंनि राजखान्थि दैदेनगिरि एमएलए एमसिएलए भिसिडिसि चेयारमेन बा गुबुन गुबुन सुबुंनि सायावल' जोङो सोनारा जासे समाज हिसाबैनो जों मोनसे सांग्रांथि लाबोनानै रांखान्थियारि भाबै जों गावनि जायगायाव थानानै गावनि न'आव थानानैनो माब्रै गरसे गरनै जों खामायदेरनो हायो बा जोंनि खामायनायखौ बारायलांनो हायो बिनि राहाखौ जों खालामाब्ला जों रांखान्थियारि भाबै गोग्लैसोनानै थालांगोन गतिके आं सानो बे रेशन कार्डनि उनाव निस्सय बे बाथ्राफ्रा फैगोन जे उदालगुरियाव मानि थाखाय एसेबां जौखोन्दो दिनैहाय माने रांखान्थियारि भाबै गोग्लैनानै थाखो जाय सरकारनि अनसुंथाइखौ लानानै बा बेखौ सोनारनानै जिउखौ खुंनांगौ जादों বহুত ভাল লাগিছে বহুত এপ্লাই কৰি আছিলো পোৱা নাছিলো আজি পাইছো ভাল লাগিছে কি নাম মোৰ মাধৱী বড়ো ফেৰগাঁও মহিলিয়াপাৰা ইমান দিনৰ পৰা ৰেচন কাৰ্ড নাছিলে যে কিয় নাছিলে বহুতে আগৰ পৰাই ৰেচন কাৰ্ড পাই আছে মানুহবিলাক কিন্তু না এপ্লাই কৰি আছিলো পোৱা নাছিলো আজি পাইছো বহুত দিনৰ মূৰত কি কাম কৰে ঘৰত মোৰ মালিকে বাহিৰত থাকে আৰু মোৰ ছোৱালী এজনী তিনিজনে কি অনুভৱ হৈছে আজি
এই মুহূৰ্তত কাক ধন্যবাদ দিব হিমন্ত বিশ্ব শৰ্মা চৰকাৰক ধন্যবাদ দিম নাজানো নামটো কেনেকুৱা লাগিছে ভালে লাগিছে আগতে নাছিলে ৰেচন কাৰ্ড ৰেচন নাছিল আগতে কিবা দৰখাস্ত কৰিছিলে ৰেচন কাৰ্ডৰ কাৰণে কিন্তু পোৱা নাই এই বুলি পাইছে কোনে দিছে কোন MLA হয় মইতো নাজানো এইবিলাক